मानगोनां गेदेमा बर' रायजो राजानिसिम गासिबो मोनाबिलिनि मनसुनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबोनाय थाबाय। दिनै जों बे प्रेस रिलिजखौ हठात लाब्रबनो गोनां जादों जिहेतु उदालगुरि जिल्ला बनसु आरो मिरु बनसुनि बानजायनायाव मोनसे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि मास गेदारिं प्रग्राम लानाय जादोंमोन। स' बेवहाय जों गासिबो रायजो राजाखौ हांख्रायदोंमोन बाहागो लानो थाखाय, नाथाय जों बे किसुमान राजनितिक खैसारनि थाखाय जों बे हाबाफारिखौ जाफुंहोनो हायासै। बिनि थाखाय गासिबो बर' रायजो राजानिसिम निमाहाखौ बिग्रोहरनाय थाबाय। स' बिनि जाहोना जाबाय जिहेतु मोनसे प्रग्राम लानो गोनांबा एसपि नि थ्रुयै खारनो गोनां जायो। बेयाव किसुमान रिक्वायरमेन्ट्स नांगौ जायो, किसुमान डकुमेन्ट साबमिट खालामनो गोनां जायो। जों गासिबो डकुमेन्ट्सखौ होजोबखाबाय बे रिक्वायरमेन्ट मथे, नाथाय जिल्ला बेंगिरि बा उदालगुरि जिल्लानि डिपुटि कमिशनारनिसिम सहैनानै डिले जादों सिगनेसारा। बिथाङा सिगनेसारखौ होआसै। बिनि जाहोना जाबाय बेयाव किसुमान राजनितिक षड़यन्त्र जानो हागौ होनना जों सानना लायो। नाथाय बेफोरबादि जेंनाया मोनसे ग्रेन्ड बा गिदिर मुभमेन्ट जिहेतु बड'लेण्ड दाबि बेफोराव फैखागोन। स' बेखौ दिनै सोरबा राजखान्थि खैसारजों बेफोरखौ दबथायनो नाजादों बा जोंखौ गादबनो सानदोंबा बनसुआ बिनि सायावहाय जिरायनानै थानाय नङा। जोंनि मुभमेन्टखौ जोङो सोरबा दबथायबाबो सोरबा होबथानो नाजाबाबो जों बेखौ गोख्रों भाबै फैगौ टाइमफोरावहाय जों बेखौ लांबाय थागोन। स' जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ नार्भास जानाङा। उननि जि बनसुनि जि बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्टफोर दं बेवहाय लोब लोब बाहागो लानांगौ बेखौ आं मिजिंथिदों। दिनैनि जोंनि जि मास गेदारिंनि प्रग्राम बा बनसुनि जि मास गेदारिं प्रग्राम, बेनि फेलेङा बनसुनिल' फेलें नङा। जों बेखौ सानदों जे समस्त बर' हारिनिनो मोनसे फेलें। मानो होनबा मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियावहाय जों डेम'क्रेटिक वेआव मोनसे आन्दलन खालामनो नागिरदों बा मास गेदारिं प्रग्राम लानो नागिरदोंबा बे टटेलि मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे भायलेसन, रुल्सखौ भायलेट खालामनाय जादों। जोंनि जि फ्रिडम अफ एक्सप्रेस बा मोनसे मास गेदारिं खुंनो हानाय डेम'क्रेटिक भाबाव बेखौ मोनसे भायलेट खालामनाय जादों, जोंनि सायाव मोनसे साप्रेस खालामनाय जादों। स' बनसुआ बिनि सायाव सोरबा डिसि बाबो सोरबा एसपि बाबो जोंखौ जाय हमथानो नागिरदों बा राजनितिक खैसारनि बा सोरनि प्रेसारनि आन्दाराव बेफोरबायदिखौ मावबाय थादों, जों बिसोरनि सायावहाय कनस्टिटिउसनेल मोनसे लिगेल एक्सन लानाय जागोन। स' आं दिनै बारा बुंला, गाबोन मोनसे सेन्ट्रेल केबिनेट जागोन, बेवहाय मोनसे डिसिजन जागोन। स' बेखौ गाबोन जोंनि सेन्ट्रेल बनसु एबा मिरु बनसुनि जोंनि बिथां मानगोनां सार बनजित मन्जिल बसुमतारिया बेखौ गुवारै खेंफोरथि होनाय जागोन।